खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आलफा उदाङा जिपि सिंखौ फिन चेलेन्ज खालामदों। आलफाजों गोजोन गोरोबथानि ड्राफ्टआ थियारि जाबाय। परेश बरुवाजोंबो सावरायगासिनो बुंदों हिमन्त। थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रि होनायनि मुङाव रां दाबिनाय बिजेपि दैदेनगिरिया हमजाबाय। बिजिरसालिया सनालि देवी शर्मानि जामिनखौ नेवसिगारदों। कक्लाबारि आन्चलिक एबसुनि 19थि बोसोरारि जथुमानि लाइखुन्थिया गायसनबाय। हाग्रामा महिलारिया गसाइगावआव इस्लाम सिबियारिफोरजों नामाज खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंखौ फिन चेलेन्ज खालामदों उदखारि आफाद आलफा उदाङा। जिपि सिंखौ चेलेन्ज खालामनानै आलफा उदाङा खौरां बिजोङाव प्रेस बिबुंसार दैथायहरदों। आलफा उदाङा डिजिपि जिपि सिंनो मोननै सर्तखौ होनानै गोख्रों चेलेन्ज खालामफिनदों। आलफा उदाङा चेलेन्ज खालामनाय मोननै चेलेन्जआ जादों जिपि सिंआ गावनि गारि सालायग्रा आरो बडि गार्डखौ आसाम पुलिसनि सोलाय सिआरपिएफ नङाबा आर्मिखौ लानांगौ। नैथिया जादों गुवाहाटीआव सप्तासे उदाङै बेरायनानै नायथिंनो आलफा उदाङा जिपि सिंखौ चेलेन्ज खालामदों। मख'नो गोनांदि जिपि सिंआ शुक्रबारखालि रावनिबो मुं लायालासेनो आलफा उदांखौ चेलेन्ज खालामनानै आंनि न'आ काहिलिपारायाव, अफिसआ उलुबारियाव, सरासनस्रा रायजो राजाफोरखौ इनाय साजा होआजासे आंनि खाथियाव फै। जाय आफादा असमी आइखौ मोजां मोनो होननानै बुङो आरो दाबि खालामो बिसोरनो असमी आइखौ दुखु होयो होननानै जिपि सिंआ बुंदोंमोन। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगांनो आलफा आरो सोरखारनि गेजेराव गोजोन गोरोबथा जागोन। शुक्रबारखालि हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोर 2023 मायथाइया जोबनो गेजेराव साननैसोल' सम दंसै। अब्लाबो सोलिफु बोसोरावनो आलफा आरो सोरखारि गेजेराव गोरोबथा जानो हागौ होननानै गिबि मन्थ्रिया आसा होदों। बबेखानि सोलिफु बोसोराव गोरोबथाया जास्लाबाब्लाबो 2024 मायथाइनि जागायजेननाय समावनो आरो लकसभा बिसायख'थिनि सिगांनो बे गोरोबथाया जागोन। गोरोबथा जानायनि उनावनो आलफा उदांजोंबो सावरायनाय हाबाफारिखौ जागायगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। ओरैहाय आलफा आरो सोरखारनि गेजेराव जानो गोनां गोजोन गोरोबथाखौ सानानै थियारि खालामगासिनो थानाय समावनो जरहाटआव ग्रेनेड बेफ्रुहोनाय जाथायखौ लानानै आलफा उदांनि सानैसो केडारआ ग्रेनेड लानानै आसामाव हाबफैदों होननानै जिपि सिंआ बुंदोंमोन। बेनि उनाव आलफा उदां आरो डिजिपि जिपि सिंनि गेजेराव बानबुंथिनि गोख्रों दावहा जागायफिनदोंमोन। बेनि गेजेरावनो रायजोआव साननैसोनि गेजेरावनो मोननै गुबुन गुबुन जायगायाव ग्रेनेड बेफ्रुदों। बेखौ लानानै परेश बरुवाया सोरखौबा गाज्रि मोननो हागौ बेयाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय गावनि जोनोम हादराव माबोरै बमा बेरहोनो हायो होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोंथि खालामदों। बेजों लोगोसे सम सम परेश बरुवाजों रायज्लायनायखौबो गिबि मन्थ्रिया सिमान लादों। आरो आलफाजों गोजोन गोरोबथानि ड्राफ्टआ थियारि जाखाबाय। आसाम गोरोबथानि 6 नं दफाखौ सिगाङाव लानानै बे ड्राफ्टखौ थियारि खालामनाय जादों। जेराव असमियाफोरनि संबिजिरारि रैखाथि कवच महरै राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि आरो हा-हुनि रैखाथिखौ रोखा खालामनाय जादों होननानैबो गिबि मन्थ्रिया दिल्लीआव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। लुथिनाय जाख्ल'नायखौ गैया खालामनानै गोग्गो खुंथाय लाबोनो रादाय होनानै फिन खुंथाय गोहोआव फैनो हानाय बिजेपिनि आरोबाव गुबुन सासे दैदेनगिरिया सोरखारि साख्रि होनायनि मुङाव रां दाबिनानै हमजादों। सोरखारि साख्रि होनायनि मुङाव रां दाबिनानै हमजानाय सुबुंखौ आसाम रायजोआरि बिजेपिनि माइनरिटि मर्चानि स्टेट एक्जिकिउटिभ शामसुल हुसैन एबा राजा होनानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम सरकारा गोदानै फोसावथाय होनाय थामथि आरो ब्रैथि थाखोनि थिसनथायाव साख्रि होनायनि मुङाव शामसुल हुसैना बिनायसाफोरनिफ्राय लाख लाख रां दाबि खालामदोंमोन। बिजेपि दैदेनगिरिया साख्रिनि मुङाव रां दाबिनायनि मोनसे अडिअ क्लिपबो ससियेल मिडियायाव जोबोद गोबारै भाइरेल जादोंमोन।
मख'नो गोनांदि शामसुल हुसैना 3थि थाखोनि साख्रिनि थाखाय 5 लाख रां आरो 4थि थाखोनि साख्रिनि थाखाय 3 लाख रां दाबि खालामदोंमोन। ओरैहाय अडिअ क्लिपआ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो लखिमपुरनि बिजेपि एमएलए मानब टेकाया बे जाथायनि सायाव गोख्रै नायबिजिरनो बिथोन होदोंमोन। बेबायदियैनो 3थि आरो 4थि थाखोनि साख्रि होनायनि मुङाव रां दाबिग्रा बिजेपि दैदेनगिरि शामसुल हुसैनखौ लखिमपुर पुलिसआ हमदों। SCERT बेले-बेजेनि गाहाय दायनिगिरि महरै मुं सिखारनाय IAS अफिसार शेवाली देवी शर्मानि जामिननि आर'जलाइखौ फिन खेबसे नेवसिगारदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला SCERT बेले-बेजेयाव लोब्बा थानानै माखासे समनिफ्रायनो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानांनाय IAS अफिसार शेवाली देवी शर्मानि जामिनखौ दिनै बिजिरसालिया फिन नेवसिगारदों। मख'नो गोनांदि टिकादार बिजामादैजों लोगो लानानै SCERT नि 105 कौटि रां बेले-बेजे खालामनाय शेवाली देवी शर्माया स्पेसियेल जाज कर्टआव जामिननि थाखाय आर'जलाइ होदोंमोनब्लाबो दिनै नेवसिजायो। बेखौबो मख'नो नांगोनदि बे मोनसे केसखौ लानानैनो गोबांसा अफिसार, इन्जिनियार, खौरांगिरि आरो समाजारि आफादनि दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव थांनो गोनां जादोंमोन। नाथाय बिसोरनि गेजेराव माखासेया जामिन मोनबाय। बाक्सानि गडलिगाव गेलेग्रा फोथाराव साफागुरि कक्लाबारि आन्चलिक एबसुनि बानजायनायाव 19थि बोसोरारि जथुम्मानि लाइ खुन्थिया गायसननाय जायो। लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुङो साफागुरि कक्लाबारि आन्चलिक एबसुनि आफादगिरि जुब्राज बसुमतारिया। 2024 मायथाइनि 6 आरो 7 जानुवारियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन बे जथुम्माखौ। साफागुरि कक्लाबारि आन्चलिक एबसुनि बे 19थि बोसोरारि जथुम्मायाव आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्मजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोराबो बाहागो लागोन होननानैबो मिथिहोदों साफागुरि कक्लाबारि आन्चलिक एबसुनि आफादगिरिया। बे बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै गासै हौवासा हिन्जावसाफोरनि गेजेरजों गुबुन गुबुन रोखोमनि बादायलायनायबो खुंनाय जागोन होननानैबो मिथिहोदों। गसाइगाव सहरनि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव दिनै बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया इस्लाम धोरोमनि सिबियारिफोरजों नामाज खालामफादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि 2 नं गुमा बियाबनि एमएलए रहिन्द्र ब्रह्म, गसाइगाव जिल्ला बिपिएफनि आफादगिरि सबाराम बसुमतारी, नेहाथारि बिल्ला कुमार ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां इस्लाम धोरोम सिबियारिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिजों नामाज दुआ खालामफायो। आरो इमाम সকল আছে বা মৌলানা সকল আছে, ইহঁতৰ লগত দুৱা প্ৰগ্ৰাম আছিল। আমি দল হিচাপে আহিছে ইয়াত। মই অকলে নহয়, আমাৰ দলৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট সকল আছে। তো দুৱা প্ৰগ্ৰাম কৰিছে আমি সেইকাৰণে যে আগন্তুক দিনত যাতে আমি এই বিটিচি অঞ্চলত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে, বিভিন্ন ধৰ্মীয় লোক আছে, আমি যাতে শান্তিকে থাকিব পাৰে এই অঞ্চলত বা এই অঞ্চলত আমি যাতে উন্নয়ন হ'ব পাৰে, তাৰ কাৰণে আমি আল্লাহৰ ওচৰত দোয়া কৰিছোঁ। এইটো বেলেগ এজেণ্ডা একো নাই। মুছলিম সমাজত সেইটোকে মেছেজ দিছোঁ মই যে আগন্তুক দিনত যদি বিফেৱে চৰকাৰ বনাব পাৰে তেতিয়াহ'লে অকল মুছলিম নহয় সকলো জাতি জনগোষ্ঠীকে একেলগে লৈ যাই পেলাই আমি যাতে কাম কৰিব পাৰে, তাৰ কাৰণে মই আল্লাহৰ ওচৰত দোয়া কৰিছোঁ। একেলগে আমি দোয়া কৰিছোঁ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।